Hello friends, Bodo by Bodo Job Info YouTube channel Grade-4 VIVA test ko mabri lagan are mabadi hoखो जों details ko dainसै आरो मा documents बिदों so नोंथांमोना admit card download खालामदो जायफ्रा ADRE आव पास जाबाय दा बेयाव लगिन खालामनानै admit नोंथांमोना डाउनलोड खालामनांगोन आरो गाव-गावनि एड्रेसआव थांनानै VIVA test को नोंथांमोना होनांसिगोन So लोगोफोर बे जाबाय नोंथांमोननि दाखालिनि एग्जाम पास जानाय so बेनिफ्राय अपकमिं APDCL फरेस्ट आरो लोगोसे गोबां ग्रेड 4 साख्रि फैनो गोनां दङ so माबादि डकुमेन्ट्स बिदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन दा बिदिब्ला जों नायनो फै मा लांफानांगोन नैबे जाबाय एडमिट कार्ड VIVA टेस्टनि बेबादि ओंखारो so बेनो जाबाय 16 फेब्रुवारि 2023 आरो टाइमा जाबाय 1 PM माने बेयाव ओरैबादि बुंदों मर्निं आरो आफ्टारनुन मोननै शिफ्ट जागोन आरो बेयाव पर्ट नाम्बार थायो बेखौ गाव नोंथांमोना नायना थां so बेनिफ्राय नोंथांमोननि एड्रेसा बेनो so नोंथांमोना बेयाव नुदों जेरै हमना ला कानाफारा बेबादि बुंबाय आं so बेनिफ्राय नोंथांमोना थांनांगोन इन्टारभिउ जानायनि सिगां 4 एबा 5 आवार्स सिगां नोंथांमोना सौहैनांगोन आरो माखासे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन नालाय बेजों लोगोसे नोंथांमोना एडमिट कार्डखौ लांफाथारनांगोन बेनिफ्राय आइडेन्टिटी अरिजिनेल पेन कार्ड आधार कार्ड जि दं मोनसे लांफाथारनांगोन नङाब्ला नोंथांमोना एक्सेप्ट जानाय नङा So बेनिफ्राय एग्जाम लिरनायाव जि नोंथांमोना लांफानो मोना बेखौ बेयावनो सेम प्रसेस लांनो मोना जेरै मबाइल बेनिफ्राय स्मार्ट वाट्च बेफोरबायदि इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौ लांफानो मोननाय नङा जाहाथे नोंथांमोना बेखौ लाङोब्ला नोंनि सायाव एफआईआरबो जागोन होनना बुंदों so बेखायनो जाहाथे नोंथांमोना मोजाङै गाइडलाइन्सखौ फल' खालामो आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना अरिजिनेलखौ लांफाजोब जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन लोगोसे सेल्फ डिक्लेरेसन दंखायो बेनिफ्रायनो नोंथांमोना मोननो हागोन नोंनि एडमिटनिफ्रायनो So बेयाव नोंनि माखासे डिक्लेरेसन दङ बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय गामि बेनिफ्राय पिएस साब डिभिजन डिस्ट्रिक्ट लिरनांगोन आरो बेयाव नोंथांमोना साइन खालामनांगोन प्लेस डेट बेखौ मोजां होबानो जाबाय जि खालि इन्टारभिउ जागोन बेखौ होना लाबानो जाबाय दानिया फैदो ग्रेड 4 आव मा बिदों so एडमिट कार्ड लांफाथारनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन बेयावनो थाहैनाय डिटेल्सआ बेनिफ्राय एज ग्रुपनि थाखाय बार्थ सार्टिफिकेट बा एडमिटबाबो जागोन दा बेनिफ्राय क्वालिफिकेसन HSLC HSनि बिदों गासैबो अरिजिनेलखौहाय आरो फार्स्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय 8 पासनिबो बिदों जुदि दङब्ला लांफाबानो जाबाय जुदि गैयाब्लाबो प्रब्लेम जानाय नङा बायदि so बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोना लांफाजोब फरायनायनिखौहाय दा बेनोमोन आरो लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय जेबो गिनांगौ गैया जास्ट भाइभाखौ नोंथांमोना मोजां होदो जाहाथे मोजां पास खालामनो हायो so बेनिफ्राय बेकग्राउन्ड साउन्डआ एसे आलादा जाबाय मानोना गुबुनाव दङ so नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना